खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हादोर बेरेखानि दायाव धिंनि AIUDFनि MLA आमिनुल इस्लामा हमजादों। पुलिसआ नोगोराव आयेन बेरेखा इउरिया फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो हादों। बन्दिफारा एनकाउन्टाराव टप लस्कार कामान्डार गावथारजादों। आयेन बेरेखा फेग्रा बेसाद खालामग्रा सानै फालांगिरिया हमजादों। सेथि BN SSBआ सोनापुराव मेडिकेल सिभिक एक्सन हाबाफारि खुंदों। पहेलगामाव उदखारिजों बुथारजानाय सा 22नि नखरनो आसाम सरकारा 5 लाख रां अनसुंथाइ हरगोन। आसाम पन्चायत बिसायख'थिनि थाखाय सिक्सा सेतुआव नुजाथिनायनिफ्राय BLOफोरखौ रेहाय होनाय जादों। जरहाटआव सासे सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारदों। गुवाहाटीआव KYKLनि गाहाय दैदेनगिरिया हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नगाव पुलिसआ AIUDFनि धिंनि MLA आमिनुल इस्लामखौ हादोर बेरेखानि दायाव खादों। मख'नो गोनांदि धिंनि मोनसे बियाबाव पन्चायत बिसायख'थि रेलीनि सायाव बिबुंथि होनानै AIUDFनि MLA आमिनुल इस्लामा रायजो राजानि सिगाङाव मोनसे दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होदोंमोन, जाय ससियेल मिडियायाव थाबैनो गोसारलादोंमोन। मख'नो गोनांदि गावनि बिबुंथियाव MLA आमिनुल इस्लामा पाकिस्तानखौ रैखा खालामनो नाजानाय आरो पहेलगाम गाग्लोबनायनि थाखाय भारत सोरखारखौ दायनिगिरि खालामनानै बिबुंथि होदोंमोन, जायनि जाहोनाव नगाव पुलिसआ 347/25 केस रेजिस्टार खालामनानै धारा 152/196/197 साबक्लज 1/113 साबक्लज 3/352/353 BNH नि सिङाव साजा जाबसिननाय जायो। मख'नो गोनांदि MLA आमिनुल इस्लामखौ हमनायनि उनावनो नगाव पुलिस स्टेशनाव लाबोनानै गोबाव समसिम सोंथि सोंनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो हमजानाय MLAखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय गुवाहाटीसिम लांनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। पुलिसआ नोगोराव आयेन बेरेखा इउरिया फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै बशिष्ठ पुलिसनि मोनसे हानजाया बृहस्पतिबारखालि फुङाव लालमाटि नाकायाव AS01 MC 5315 नाम्बारनि गंसे ट्राकखौ हमनानै आयेन बेरेखा इउरिया फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो हादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो लानानै पुलिसआ बरपेटा थाराबारिनि सुलामान मिया 33 बोसोरनि सासे सुबुंखौबो खानो हादोंमोन। बेनिफ्राय पुलिसआ गासै 80 बेग इउरिया, 10 बेग आलु आरो गांसे तिरपाल जब्द खालामनो हादोंमोन। मख'नो गोनांदि हमजानाय दायनिगिरिया सोरखारनिफ्राय रेहाय मोननाय इउरियानि फालांगि खालामनायखौ सिमान लादोंमोन। बे समाव हमजानाय दायनिगिरिनि सायाव आयेनारि राहा लानाय जाबाय। जम्मु काश्मीरनि बन्दिफारायाव शुक्रबारखालि गोख्रों अपारेशन खालामनायाव सासे उदखारि थैनायजों लोगोसे रैखाथि हान्जानि सानै जवानफोरा जोखोम जादों। थैनाय उदखारिखौ लश्कार-इ-तैयबानि टप कामान्डार आल्ताफ लाल्ली होननानै सिनायथिनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बावैसो 22 एप्रिलखालि पहेलगामाव दाय गैयै सा 26 सुबुंफोरनि सायाव दुखुनांथावै गाग्लोबना जिउ खहा खालामनाय जाथायखौ बिथा खालामनानै पाकिस्ताननि आरो जायगानिनो लश्कार मावबादिखौ हमनो अपारेशन खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो सोर सुलुंनि गेजेरजों शुक्रबारखालि उदखारि थानाय जायगाखौ संदानना दिहुननानै भारतारि रौनिया हानजा आरो जम्मु काश्मीर पुलिसआ बन्दिफारायाव सिग्रोमहैदोंमोन, जायनि जाहोनाव फारनैबो हानजाथिंनिफ्रायनो जोबनो गैयै गुलि गावलायनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि बेखौबो फोरमायबावनाय जादोंदि उदखारिफोरखौ नागिरना होसोलांनाय समाव सानै जवानफोरा उदखारिनि गुलियाव जोखोम जानांदोंमोन। बेनि अनगायैबो आर्मि चिफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआबो बन्दिफारायाव अपारेशन खालामगासिनो थानाय समावनो श्रीनगराव नुजाथिहैदोंमोन। लोगोसेनो पहेलगामाव गाग्लोबनाय जाथायजों सोमोन्दो गोनां लश्कार-इ-तैयबानि उदखारिफोरखौ संदानना दिहुननो थाखाय अपारेशन खालामनाय जागोन होननानैबो थिरांथा होयो।
आयेन बेरेखा फेग्रा बेसाद फालांगि खालामग्रा सानै फालांगिरिया हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै आजरा पुलिसनि मोनसे हानजाया पाटगावआव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि खालामनानै सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। पुलिसआ हमजानाय बिसोरनिफ्राय 14 ग्राम लिरथायनि सन्देह गोनां हेर'इनफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। हमजानाय दायनिगिरि सुबुंफोरनि सिनायथिखौ आजारानि परागमणि नाथ 28 बोसोर आरो रुपम काकति 28 बोसोर होनानै सिनायथि होदों। बे समाव हमजानाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जाबाय। सा सानजा ओनसोलाव मेडिकेल सिभिक एक्सन हाबाफारिनि मोनसे बाहागो महरै सेथि बिएन एसएसपि सोनाबपुरा मरिगावआव मोनसे बेसेन नाङै फाहामथाय बादा खुंदों। मख'नो गोनांदि जायगानि थागिरिफोरनो बेसेन नाङाजासे फाहामथायनि सुबिदा होनाय सेथि बिएन एसएसपि सनापुरनि कामान्डेन्ट श्री सुनील कौशिकनि दैदेननायाव खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव डक्टर टी निर्जन्ता देवी सेथि बिएन एसएसपि आरो सावस्रि फाहामारि हानजाया बेसेन नाङै सावस्रि आनजाद नायनाय, बेसेन नाङै मुलिफोर राननाय आरो बेसेन नाङै सुबुरुन होनायाव बाहागो लादोंमोन। जायगानि थागिरि सुबुंफोरा बेसेन नाङाजासे सावस्रि फाहामथाय हाबाफारि खुंनायनि थाखाय सेथि बिएन एसएसपिनि हानजाखौ जोबोद गोजोननायजों बाख्नायदों। सोलिफु एप्रिल दाननि 22 खालार मंगलबारखालि जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव हादर नाङै सोमावग्लुंनाय उदखारि गाग्लोबनाय जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखरनो आसाम सरकारा साफायाव 5 लाख रां अनसुंथाइ हरनो फोसावदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों बे खौरांखौ। बे खाबुआवनो गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि आसामा गोबाव समनिफ्रायनो थिउरियानि उदखारजों गोबां दुखु सैनांबोदों। बेनिखायनो जायनि नखराव बेबायदि दुखु नांथावै थैनांदों बै नखरनि दुखु दाहाखौ बुजिनो हायो। बे फेरलेबसे रांनि अनसुंथाइखौ बेनिखायनो आसाम सरकारा हरनो थि खालामबाय। जम्मु आरो काश्मीरनि पेहेलगामाव उदखारिफोरा दावबायारिफोरनि मुं आरो धोरोम सोङै सोङै गुलि गावग्लुंनाय जाथायाव सा 20 सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन। बेनि अनगायैबो माखासे सुबुंफोरा गोब्राब जखम जानांदोंमोन। बे जाथायाव सा सानजा ओनसोलनि अरुणाचल प्रदेश रायजोनिबो सासे दावबायारि दंफायोमोन। आसामाव जानो गोनां 2025 मायथाइनि पन्चायत बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै भटार फारिलाइ राननाय खामानिनि थाखाय बुथ थाखोनि मावख'गिरि एबा बिएलअ महरै नांथाबनाय फोरोंगिरिफोरखौ शिक्षा सेतु पर्टेलाव सानफ्रोमबोनि नुजाथिनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। बे रेहाया 25 एप्रिल खालिनिफ्राय 28 एप्रिलसिम गोहोम गोग्लैगोन। मख'नो गोनांदि बे रेहाया भटार फारिलाइ राननायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखायल' जागोन। मावख'आरि बायदिब्ला बिसायख'थि बिखान्थिजों सोमोन्दो थानाय मावफारियाफोरनि बिबानफोरखौ नायनानै डिपुटि कमिशनारजों फोसावजानाय फोसावथायफोरनि गेजेरजों बिएलअ महरै नांथाबनाय फोरोंगिरिफोरखौ शिक्षा सेतु पर्टेलाव सानफ्रोमबोनि नुजाथिनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। जरहाटनि पानीचकुवा ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला कृष्णा सयकिया मुंनि सासे सुबुंखौ बुयै बुयैनो जिउ फोजोबदों। कृष्णा सयकिया नखरनि सोद्रोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 13 फेब्रुआरि खालि जालांनाय मोनसे लामा जाब्रबथायाव सोमोन्दो थानायनि दायाव बुनानै बुथारदोंमोन होननानै मिथिनो होदों। बे जाथायनि बागै जरहाट पुलिसआ नायबिजिरनो लाबाय आरो गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरनाय जाबाय। बबेखानि बे जाथायजों सोमोन्दो थानाय पुष्पेन्द्र हाजरिका आरो फिसाज्ला ब्रिगु हाजरिका मुंनि सानै दुथांखौ पुलिसआ कास्टडियाव लानानै थाङो। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटी सोहोरनि पुलिसआ मणिपुरनि मावबादि कांले जाउल खान्ना लुपनि गाहाय दैदेनगिरिखौ हमदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिखौ गुवाहाटीनि लोकप्रिय गपिनाथ बरदलै हादर गेजेरनाङारि बिरखं गाथोनाव हाथियार फालांगि खालामनाय समाव हमनो हादों। पुलिसआ खानाय मावबादिखौ कंब्राय लालपाम बिसारुप होननानै सिनायथि होनाय जादों। मख'नो गोनांदि बियो KYKLनि फाइनेन्स सेक्रेटारिमोन आरो PRPAKनि
सार्जेन्ट महरै खामानि मावखांबायमोन होननानै मिथिमोननाय जादों। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला बिसारुबा आलफा उदांजों लोगोसे गोबाव समनिफ्रायनो सोमोन्दो लाखिगासिनो दंमोन, जायनि जाहोनाव मावबादि खामानि मावनायखौ लानानै गोबाङैनो जिंगा सिखांनायखौ नुनो मोन्दों। दासान्दि गुवाहाटी पुलिसआ बिखौ हमनायनि उनाव आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनानै हरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।